Hey guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ जोंनि गामियारि इउटुब चेनेलाव बयखौबो बरायबाय। जों दिनै लोगोनाव थाइगिर जानो थांनो नागिरदों, थाइगिर खाजि। नै समायनाबो दङ, थांगासिनो आरो र'। नै जों गामिया लामायानो जोंनि ओइ नै सासे लोगोआ सासे लोगोखौ नेगासिनो दङ नै। ओइ नै फैगासिनो दङ। फैदो थाइगिर फिथाइ हाननि जोङो। थाइगिर फिथाइ हाननायानो हनै मोनहायानो, फिथाइयानो गोजौथार नै। थाइगिर फिथाइयानो दैयावसो गलांबायलै हनै। नै समायनाया हानदों। हायजों हानहरदोहाय। है देखो थाइसे मोनबाय, नै थाइसे मोनबाय। दैयाव गलांबायलै नै। गाज्रि कमेन्ट खालामना दे अननानै। फैदो जायो, फै थाइनायानो जायो। जाबायहाय फै थाइनायानो जायो। थाइगिर दांग्राया देन्जार खालै जोंना। दांग्राया देन्जारथार नै। थाइगिर खाजि मोनजासिगोनलै दिनैसो। नैबेयाव मा दं मिथिबायना? थाइगिर फिथाइयाव दै। सोरबा नुफेरदों बिदि गाग्रि? जाहानाव दङ, राङापारानिफ्राय लाबोनाय। लामायावसो जादों, गारियानो फैगुलायबाय हनै। लेमगासिनो दं नै। जानो लुगैबायलै आं। थाइगिर हाग्राफ्रा थाइगिरखौनो हानो रोङा माथो। थाइगिर हागासिनो दङ नै। समायना नाहरबाल एसे। सासेयालाय? सासेयाबो नाहर। नाहरहाय मा। इस। सामब्राम गुफुर होबाय नै। आयु फानलु गोसाथारलै नै। फानलु गोरान। संख्रि होनालाय। लगायनि र'। आयु संख्रि बाबगोन। गाहायावसो नामा? गोजा आन्दायदों। हराव मोनजाथारसिगोन। संख्रि नांबाय? गोजा जाबाय। जाबायनो। आथाम ल'खासो। नै सोर सोर जायो जाफैद'। जानोसै आंहा। नै आलु माबायसा? फानलु गोसाथार। गोसाथार। लुगै ओरैबायदि जाखादों नै समायनाया। जाबाय था जाबाय था। जोंहा जाखांबाय। हे गाइस, जोंनि भिडिअखौ माबोरै नुखो अननानै कमेन्टआव फोरमायहरदो। लोगोसे साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै होदो। लाइक शेयार कमेन्ट्स खालामनो दाबाव। बाय बाय।